खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं उदांस्रि मोसाहारि दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफोरा जाबाय फारियै फालांगिरि गौथुमनि लेङाइ आफादगिरि भरत शर्माया बुंदों सन्दीप दत्तआ क'क्राझार फालांगिरि गौथुमनि नेहाथारियाव थानानै बिपिएफ दलनि राजखान्थियारि खामानिसो मावगासिनो दं होनना धेमाजि लखिमपुर जिल्लानि मुंख्लंफोर जारिमिनारि बिजाबखौ धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि शिवराम बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होबाय महनपुर गामिनि रायजो राजाफोरा जनाय ब्लक आरो धेमाजि जिल्लानि गासै माहारियारि आफादफोरखौ माथावरि बायफ्लंनायखौ नायफैनानै राहा लामा होनो थाखाय खावलायहरदों सोमावसार बसुमतारीया बुंदों आसामाव गासै 19 जिल्लानि 12 मिरुआव बर' राव रायज्लायनो रोङै सुबुंफोरखौ बर' राव फोरोंथाय होदों एनएफआर जेनेरेल मेनेजार सितन कुमार श्रीवास्तवआ क'क्राझारनि रेलवे स्टेशनाव दावबायफैदों आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट बक्सिं चेम्पियनशिपआव बर'फोरनि गेजेराव 4 फरायसाफोरा बक्सिं गेलेहैनो थाखाय साखाफारा दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै गोजोन्थों मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन